खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बडो न्यूज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा आसामनि धेमाजिनि सिला फोथाराव मैया दावबायफैदोंमोन बेनिफ्राय बिथाङा मोनथाम थाव बिथिंनि बिथांखिफोरखौ बेखेवनायजों लोगोसे गंनै इन्जिनियारिं कलेज गायसननायनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो बेनि मादाव धेमाजिनि इन्जिनियारिं कलेज आरो सुवालकुसिनि इन्जिनियारिं कलेज बेफोर बिथांखिफोरखौ बेखेवनायनि अनगायैबो प्राइम मिनिस्टार मदि बिथाङा बुंथिदों दि इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया जानो गोनां आसाम विधानसभा बिसायख'थिनि अक्ट'खौ मार्च दाननि गिबि सप्तायावनो फोसावनो हागौ होननानै बेनि अनगायैबो इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया आसामजों लोगोसे केराला तामिलनाडु वेस्ट बेंगल आरो पुडुचेरीआव जानो गोनां विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिसायख'थिनि सिगांनो सेन्ट्रेल पुलिस फर्सनि कम्पानिफोरखौ दैथायहरनायखौ जागायजेनबाय इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया बुंथिनाय बायदिब्ला जि जायगायाव दावराव दावसि जानायनि आसा दङ बैफोर जायगायाव बिसायख'थिनि सिगांनो सेन्ट्रेल पुलिस फर्सफोरखौ दैथायहरनाय जादों जानो गोनां बिसायख'थिखौ नोजोर होनानै आसामनि क'क्राझारनि बेसिक ट्रेनिं सेन्टारावबो बुथ लेभेल अफिसारफोरनि ट्रेनिं होनाय हाबाफारिखौ 20 फेब्रुवारिनिफ्रायनो जागायजेनबाय क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव गोदानै केरियार सार्भे फर स्टुडेन्ट्स अफ बिटिआर प्रग्रामखौ बेखेवदों मैयानि बे बेखेवनाय हाबाफारियाव प्रमद बर' बिथांजों लोगोसे एबसुनि नेहाथारि लेङाइ नेहाथारि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिमानि फोरोंगिरि फरायसा आरो फरायसाफोरनि बिमा बिफाफोराबो बाहागो लादोंमोन बे हाबाफारिनि गेजेरजों प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि बिटिआरआव थानाय फरायसाफोरा डक्टर इन्जिनियार गेलेग्रा सल' खनग्रा आरो गुबुन गुबुन बिथिङाव जाहाथे गावनि गोसो बायदियै केरियार एबा जिउ खुंनायनि राहा खालामनानै लानो हायो बिनि थाखाय बिटिसि सोरखारा फरायसाफोरनि केरियार काउन्सिलिं खालामनो थांखि लादों आरो बेनि थाखायनो केरियार सार्भे फर स्टुडेन्ट्स अफ बिटिआर प्रग्रामखौ बेखेवदों बेनि अनगायैबो प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावदों दि बिटिआर गोरोबथायाव थानाय 6.3 दफा बायदियै बिटिआरनि सोरखारि जानायनिफ्राय थालांनाय फरायसालिफोर आरो थिसनलाइ मोननायनिफ्राय थालांनाय फोरोंगिरिफोरनो थिसनलाइ होनायनि खामानिखौ आसाम विधानसभा बिसायख'थिनि सिगांनो मावनो थांखि लादों आरो बेनि थाखाय बिटिआरनि इडुकेसन डाइरेक्टरेटआ गोख्रैयै खामानि मावगासिनो दङ होननानैबो प्रमद बर' बिथाङा बुंथिदों आसामनि MLA फोरनि मादाव 37% MLA-फोरानो थाखो 5 निफ्राय थाखो 12 सिमल' फरायनाय आरो 62% MLA-फोरा ग्रेजुवेट आरो बेनि बांसिन फरायनाय एस'सिएशन फर डेम'क्रेटिक रिफर्म्स ADR-नि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला आसामनि गासै सा 126 MLA-फोरनि मादाव सा 119 MLA-फोरनि सोलोंथाइनि सायाव मोनसे रिपर्ट दिहुनदों बे रिपर्टआ थांनाय आसाम विधानसभा बिसायख'थिनि सिगां MLA-फोरा जमा होनाय सोलोंथाइनि फोरमानपत्रनि सायाव दिहुननाय ADR-नि रिपर्टनि बायदिब्ला सा 44 एबा 37% MLA-फोरा थाखो 5 निफ्राय थाखो 12 सिमल' फरायनाय बेनि मादाव AIUDF-निफ्राय सा 6 BJP-निफ्राय सा 24 कंग्रेसनिफ्राय सा 7 BPF-निफ्राय सा 4 AGP-निफ्राय सा 2 आरो सासे इन्डिपेन्डेन्ट MLA बेनि अनगायैबो सा 74 एबा 62% MLA-फोरा डिग्री एबा बेनिफ्राय बांसिन फरायनाय आरो सासे डिप्ल'मा थानाय MLA सा 119 MLA-फोरनि मादाव थाखो 5 पास जानाय MLA-आ बादारपुर बियाबनिफ्राय कंग्रेस दोलोनि MLA रुंसारि जामालुद्दिन आहमेद थाखो 8 पास जानाय सानै MLA-फोरनि मादाव सासेया खोला करिमगन्ज बियाबनि AIUDF-नि MLA आजिज आहमेद खान आरो गुबुन सासेया आलगापुर बियाबनि AIUDF-नि MLA निजामुद्दिन चौधरी थाखो 10 पासआ सा 21 थाखो 12 पासआ सा 20 ग्रेजुवेट पास जानाया सा 38 ग्रेजुवेट प्रफेसनेल पास जानाया सा 9 पोस्ट ग्रेजुवेटआ सा 25 डक्टरेट थानाया सा 2 डिप्ल'मा थानाया सासे बे सा 119 MLA-फोरनि मादाव बयनिख्रुइबो बांसिन सोलोंथाइ थानाय सानै MLA-फोरा जाहैबाय BJP-नि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथां आरो AIUDF-निफ्राय डक्टर राफिकुल इस्लाम भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो
पुलिस थानानि खाथिनिफ्रायनो लुथिग्राफोरा सासे फालांगिरिनिफ्राय गोबां रां लुथिनानै खारदों। बे जाथाया खोला कामरुपनि गराइमारियाव हरनि समाव जादों। गराइमारि पुलिस थानानि 10 मिटारसो गोजानावनो साथाम बाइकजों फैनाय लुथिग्राफोरा गराइमारि बाजाराव थानाय सान एन्ड शाइन थ्रिफ्ट एन्ड क्रेडिट क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेडनि बिगोमा आब्दुस चालामनिफ्राय 4,63,000 रांखौ गोफार हाथियार दिन्थिनानै लानानै खारदों। फालांगिरि आब्दुस चालामा गावनि न' फारसे फैबाय थानाय समावनो लुथिग्राफ्रा बिखौ गाग्लोबदों। गाग्लोबनायाव बिथाङा जोखोम जादोंमोन आरो होख्रावनायाव खाथिनि गराइमारि पुलिस थानानि पुलिसफोरा जाथाय जानाय जायगायाव नुजाथिफैदों। नाथाय बे समाव रां सेख'ग्राफोरा खारलांबायमोन। उनाव जोखोम जानाय आब्दुस चालामखौ फाहामथायनि थाखाय पुलिसफोरा फाहामसालिसिम लांदों। पुलिसफोरनि सोंनायाव बिथां चालामा फोरमायनाय बायदिब्ला बे रां सेख'नाय खामानिखौ सयगावनि बर'भिटा गामिनि स्वाहिल आहमेद मुङा खालामदों आरो बे जाथायनि सायाव दा पुलिसनो केस होनाय जाबाय। बलिउडनि फावखुंगुर बिबेक अबराय बिथाङा आहमनि बिर जोहोलाव लाचित बरफुकननि सायाव सावथुन दिहुनगोन। साननैसो सिगां बिबेक अबराय बिथाङा आसामसिम दावबायफैदोंमोन। आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथाङा माजुलिनि जेंग्राइमुगाव साहदर 2020-21 मोनसे हारिमुआरि सोलायसोल' हाबाफारि खुंदोंमोन। बे हाबाफारियाव बलिउडनि फावखुंगुर बिबेक अबराय बिथाङा बाहागो लादोंमोन आरो बेनिफ्रायनो बिथाङा आहमनि बिर जोहोलाव लाचित बरफुकननि सायाव सावथुन दिहुननायनि खौरांखौ फोसावदों आरो बे सावथुनाव 75% फाव खालामग्राफोरखौ आसामनिफ्रायनो लागोन होननानैबो बुंथिदों। AIUDFनि बिजाथि रबि रेड्डीआ मैया UPPL दलाव हाबफैदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरियाव थांनाय बिधानसभा बिसायख'थियाव AIUDFनिफ्राय 28 नं गसाइगाव बियाबाव बिजाथि हिसाबै गसंनाय बिथां रबि रेड्डीआ मैया BTSनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव UPPL दलाव हाबफैदों। बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनि माखासे दैदेनगिरिफोराबो हाबफैदों। बिथांमोनखौ BTSनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा UPPL दोलोआव बरायनानै लायो आरो बे हाबाफारिनि गेजेरजों प्रमद बर' बिथाङा बुंथियो दि BTS बिसायख'थि जोबनानै थांनाय लोगो लोगोनो UPPL दोलोआव माखासे बिजाथि आरो रायजो राजाफोरा UPPL दोलोआव हाबफैगासिनो। BJPनिफ्राय बिस्वजित दैमारी बिथाङा फिन रायजोसभानि MP जानो हाबाय। बे खौरांखौ आसाम बिधानसभानि सासे अफिसियेला फोसावदों। बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला बेरेखा हान्जानिफ्राय रावबो बिजाथि गसङिनि थाखायनो मैयानि समावनो बिस्वजित दैमारी बिथांखौ रायजोसभानि MP फोसावबाय। मख'नो गोनांदि बिथां बिस्वजित दैमारीया BPF हान्जाखौ एंगारखांनायनि उनाव 21 नबेम्बराव रायजोसभानि MPनि मासिखौबो गावनि गोसो बायदियै एंगारदोंमोन आरो बेनि उनाव BJP हान्जायाव हाबफैदोंमोन। दा बिथाङा BJP हान्जानिफ्राय फिन रायजोसभानि MP जाबाय। पुडुचेरीनि कंग्रेस गभर्नमेन्टआ एसेम्ब्लियाव मेजरिटी दिन्थिनो हायैनि थाखाय सोरखारा बायफिनबाय। पुडुचेरीनि चिफ मिनिस्टार वी नारायणसामी आरो बिथांनि केबिनेटनि सोद्रोमाफोर, कंग्रेस आरो DMKनि MLAफोर आरो सासे इन्डिपेन्डेन्ट MLA बिथांमोनहा पुडुचेरीनि लेफ्टेनेन्ट गभर्नरनो रिजाइनेशनखौ गथायबाय। पुडुचेरीनि कंग्रेस आरो DMK एलायन्स गभर्नमेन्ट एबा जथाय सोरखारनि माखासे MLAफोरा रिजाइनेशन होनायनि थाखायनो पुडुचेरीनि कंग्रेस सोरखारा मेजरिटी दिन्थिनो हायैयाव मैया चिफ मिनिस्टार वी नारायणसामी बिथाङा गावनि मासिखौ नागारनांबाय। क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव डिभिजननि सिङाव झारबारि रेन्ज स्टाफ आरो NGOआ पेट्रलिंआव थांबाय थानाय समावनो AS26C7961 नम्बरनि गंसे ट्रेक्टराव साल दंफांनि थुख्रा लांबाय थानाय गारिखौ गोजाम झारबारि गामिनि मथरि लामायाव हमनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला हमनो मोननाय दंफांनि बेसेना गासै 1,50,000 रां जागोन। मन्टेनेग्र'नि बुधबाराव जानाय 30थि एड्रियाटिक फिल्ड्स टुर्नामेन्टआव भारतनि सा 10 बक्सारफोरा मेडेल मोननो हादों आरो मेडेल मोननायनि फारियाव सेथि मासिखौ आवग्रिनो हादों। बे मोन 10 मेडेलनि मादाव नर्थ इस्टनि मणिपुरनिफ्राय 2 सनानि मेडेलखौ मोननो हादों। मुंफोरा फारियै साना माचा चानु 75 केजि केटेगरियाव आरो बेबी र'जी साना चानु 51 केजि केटेगरियाव। भारतआ मोननो हानाय मोन 10 मेडेलनि मादाव 4 सनानि, 3 सिलभार आरो 2 ब्रन्जनि। इन्डियान सुपार लीग ISLआव मैया हायद्राबाद आरो ATK महननि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन, जेराव हायद्राबाद आरो ATK महनाबो गल गलखौ सोनो हादों। दिनै नर्थ इस्ट आरो इस्ट बेंगलनि गेजेराव मोनाबिलि 7:30 रिंगानिफ्राय फुटबल गेलेनाया जागोन। दासान्दि टेबोलनि फारियाव दङ सेथियाव ATK महन, नैथियाव मुम्बाइ सिटी, थामथियाव गवा, ब्रैथियाव हायद्राबाद, बाथियाव नर्थ इस्ट।
दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों